खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ सान बड' चेनेल दा जोङो दंफैयो बजालि जिल्लानि सिङाव गोलैनाय मरिपुर आरो मेडिटारिनि गेजेराव थांलाय फैलाय खालामग्रा लामायाव बे लामाया जाहैबाय मेन लामा बे मेन लामायानो बायनानै दङ थांलाय फैलाय खालामनो हाया जानानै दं नायनो हायो नोंथांमोना माबायदिहाय जानानै दं दैबानाया गोबां माने दैमा बायनानै बेफोरबायदि थासारि जादों आरोना नै नोंथांमोना ना सारफैदोंमोन नामा बेहाय ना सारफैदोंमोन आं चाइनिस मागुर 2 किल'नि मासे मोनदों ओमफ्राय फौका ना माब्रै मोनदों बजालि जिल्लायाव दैबानाजों लोमजानानै थानाय सासे जोङो ओनसोलनि थागिबिनिफ्राय मिन्थिनो सानदों माबायदि सोलिगासिनो दं दा बिथांमोना बेखौ दा दैया खोब लोमदों दैया बारिबायनो अखा थाम थांनो जायगा गैया मानसिफ्रा थानो जायगा गैया आरो मोसौ खानो जायगा गैया अमा ओरै लाखिनो जायगा गैया लामायावसो तुम्बु सोंना दङ मानसिफोरा खुनु उपाय रेहाय गैया दैया बारिबायनो दङ आरो नैयाव भिक्षा फाखालाय दैया जादों मानसिया उन्दुनो जायगा गैया जादों लामायावसो मानसिया उन्दुना दङ तम्बु सोङै सोङै ओइ लामा गोजौ दङ मानसिफोरा गोजौ जायगायाव दङ नैयावथ' थानोनो हाया मानसिफोरा ओइ दैया लोमजोबना दङ ओइ पन्सायतनियाव दङ मानसिफोरा पन्सायतनियाव बाहाय जोंनि 9 नम्बर जिपि पन्सायतनियाव इयाव थाना दङ मानसिफोरा उपाय गैया दैमाफोर बायदों नामा दैमायाथ' बायदो ओरैखै पारखारखै ओरैहाय जों नेवलायथाखै बायदो ओजों रामपुरखै दैया बोहैदो मेन पिट दुब्लिसाखै टिउ दैमानि दैया ओजों प्रभाबाथाय जोङो कालजिया दैमायाबो हेसिना लादो गोबां जारला जादों दैयाव थानोनो हायाखै मानसिफोरा दा मा मावगोन मावा जादों मानसिफोरा गोदाव सोराव जाबाय दङ मानसिफोरा बर' गामिया बहुद लोमदों देखापारा मरिपुर कैराटारि सतलापाम नगाव पाम ओइ 4 नम्बर मेडिटारि रामपुर ओजों कयमारि बुराबिथा सब लोमजोबदों दैबानायाव बहुद मानसि आलाय सिलाय जाना थानोनो हायाखै बे ओनसोलनि मानसिया पाक्का मौजानि जानाय लोंनाया सोरबा बोथिसेल' जाना दङ दाबो खामखौनो जायाखै आङो दाबो खाम संनो जागा गैया पुरा लोमजोबदों भिक्षासे खालाय जादों दैया नै एसेनि भिक्षासे खालाय जादों दैया सरकारजों खावलायनाय जादों जोंनो रिलिफ नांगौ दै सोलिना थानो हानाय सोरनियाबा न' दुवारानो बायदो जोङो जानाय लोंनायनि दा अभाब दखानाव फैसाबो मालखौनो मोना जादों जोङो जेरै केन्देल थरसे लायनो थांबाबो जों केन्देलखौनो मोनाखै दखानाव केन्देलानो गैया आरो कारेन्ट गैया आरो केरासिन गैया मा राहा होगोन जोंनो सरकारा मानो नायफैनाखै जोंथ' राहा नांगौना थानानै जों लामायाव बेसे थाबाय थानो आंहा बाहायजोबलांदो लामायाव खाम संगासिनो दोङो सोरबा बोथिसे जानाल' दोङो नोंथांमोननि बे एमएलए जाकिर सिकदार जाकिर नायफैयाखै नै लामायाव न' लुनानै थानो गोनां जादों आबैमोना नै नाय आबैखौ नायनो हागोन नै आबैनिया बैसोआ बेसेसो जादों ओरैनो 70 नाय बेसे दुखुआव दं नाय लामा थानो गोनां जादों आरोना इयाव ओंखाम संना जानो गोनां जालांदों लामायाव जायगा गैयिनि थाखाय दैया बारिबाय दोङो दा दै बारिनायखौ दा मा खालामो न'फोरा लोमजोबबाय जों एख' रिलिफबो मोनाखै आरो सरकारफोरा नायनोबो फैयाखै बेनिखायनो एसे हेफाजाब लुगैयो आरो ना অলপ হেফাজত লাগে আমাক এই পানী হোৱাৰ কাৰণে কোনো চৰকাৰে চাব অহা নাই আমাক জাকিৰে একো খবৰে লোৱা নাই দেখোন জাকিৰটো অলপ খবৰ ল'ব লাগে আমাৰ বৰপেটা ডিষ্ট্ৰিক্টত কমচে কম আহিব লাগে না সি অহা নাই কোনো জীৱনে আমাৰ ইয়াতে আমাৰ মৰিপুৰত নাহিয়ে আহিলেতো ভালে হয় ইটা অলপ দেখাই নেদে কিতাও মাতলেও नाहे थानाय जानायनि एख' बरसेयानो गैया दा गथ' गथाय लाना बहा थागोन बहा मागोन जाबाय दङ आरो थानायफोरा बहा थादों थायाफोरथ' नायफिनाखै दा जोंथ' लामायाव बाङाय दै उथिदो थेवबो इखौनो थाबाय दं गेसबो गैया दा मा खालामनो ओरैनो रानना दङ आरो ना जेनेबा गेस होदोंबाबो गेसखौ बुहुद दाम होनासो बायनो नांदों मथा मथि 1500 होनासो जों बायबाय दं गेसखौ दा आरो माइफोरखौथ' बुंनाङा माइया जोबोद आनाले बिनाले जाबाय न' दुवार सिनानै एखेबारे जोबोद मानसिफोरा हाकार जाबाय दं बर' आइजोफोरा थफ्ला लायै लायै साहासो थांबाय दं न' बां बायजोबलांबाय थानो जानो जागा गैला मायाव थागोन गथ' गथाय आलाय सिलाय बुस्थु बानि बुखारजोबलांबाय न'स' बायजोबलांबाय दा बबेयाव थादो मायाव दा किबिराव दङ जोङो किबिराव दं जानाय लोंनाय साबेसेसो दं किबिराव दा बर्तमान जों गोबाङैनो दोङो आदगिरि न'गिरि दोङो दा उपाय गैया दाय मालाबदो जादो उपाय गैयाना जों मा लाबोदो इयाव
बेयाव अमानि आदार अमाखौ ओरैनो दैजों बुसोमजाना इयाव दोनफैदो दाउ अमा मानसि माबाफोर खहा जादों नामा बे खहा माने दाउआ गैया दाउ बुखारलांजादो अमाया जे किबा किबा सायबाय न'आ बायजोबलांबाय ओमफ्राय दा बिनि थाखायनो नोंथांमोना सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ लुबैयो नामा लुगैयोथ' आरो होयोबालाय नांगौ होआबा मा खालामनो बिथांमोना अननानै होयोबा दासिमहालागै माबाफोर फैदोंना फैयाखै फैयाखै जेबो फैयाखै फैनो बुसि नायनोनो फैबावाखै जोंखो सोर नायफिनफैनो रावबोआनो नायफैयाखै दख' सेख्लायावनो दोननासो जादो दा न'आवनो हाबनो हाया जानजायसे दा नाबथानासो दोनदो इ माखा न'आ बायजोबखो मानसिया किबा किबा सायदो इयो बोरैबा थ' बान्दुबादि मानसिया बुसिन जागौमोन मेन लामा आरोना बियो थांलाय फैलाय खालामग्रा मेन लामा नायलाय नोंथांमोना नुगासिनो माबायदि जाना दं अबस्थाया बेफोर गामिनि गावबुरानियाव जों दा दैबानानि बिखयजों फैबाय नोंथाङा दा दैबानानि बिखय एसे बुंना होनांगौ साबायखर आं 7 नं सारसिनि गावबुरा बे निरायनिफ्राय अखा हानायनि जाहोनाव दिनै जोंनि बे ओनसोलाव बे सथेबा सानकुनि फ्राय गामियानो दैबानानि सिङाव दङ आरो थानो जानो लोंनो इमान खस्थ' जागासिनो दं मानसिफोरा बे गासैखौबो खामानि जानो खार'नै आं सावरायदों आरो बेनि थाखाय सरकारनिसिम बेखौ हरगासिनो दङ जोंनि सानकुनि अधिकारिनिबो हरगासिनो दङ आरो मण्डल बिमान मण्डल दङ जोंनि बे बिथांमोननिसिम जोङो माने खौरां हरगासिनो दङ जे थाबैनो जोंनो बे रिलिफखौ जोंनो होनो हायो जानाय लोंनाय माने थानाय जानायनि गावनि मानसिफोरा जोबोद खस्थ' जागासिनो दङ आरो खोब खस्थ' होदों गोबां मानसियानो माने लामाफ्राव माने केम्प लुनानै दंगासिनो दं आरो खायसे खायसे गोजौ न'फोराव थांदों आरो थेवब्लाबो दा फ्राय माने गोजौ जायगा गैयानो होनना बुंजायो आरो जुदि अखा हाबाय थायोब्ला गाबोन समफोरालागै थारमाने थानो हानाय कन्डिसनानो जोबोद गाज्रि जागोन होननानै आं सानदों दा आं सानो बे दिननिफ्राय जुदि खमायाब्ला आरो गाबोन समफोरालागै गोबां माने जाल्लायाव गोलैगोन होननानै आं सानदों सरकारनिफ्राय दासिमबो रावबो एमएलए फायाखै आरो बिथांमोनहा फैनानै सुबिदा गैया जादों लामा सामा बायजोबगासिनो दङ आंबो दासिमबो सार्कलसिम थांनो हायाखै थेवब्लाबो आं खौरांनि गेजेरजों माने बिथांमोनखौ आं माने फोरमायहरगासिनो दङ एड्रेसा जाबाय जोंनिया बे सथेबारा सार्कलनि बे जेराव नोंथांमोना लागासिनो दं बे जाबाय मरिपुर गामि आरो आंनि लाटा थारमाने बे मरिपुर भटिया 4 नम्बर ब्लक 5 नम्बर ब्लक पाराकुसिपाम बे माखा गासिबो माने दै सिङाव दा लोमसावजोबना दं आरो दा बुंनो थाङोबा बेसांसों गामिया बे दैबानाजों लोमसावजानानै दं गोबां गोबां आंनि गामियाथ' दा 7टा गामियानो मोननै सारजों आरो बेबायदिनो फ्राय मथा मथि 50टासो गामियानो फ्राय माने दैनि सिङाव दङ होननानै खौरां मोनगासिनो दङ आरो सथेबारा सारकुलआव जिमान गामि दं आरो गासिबो फ्राय माने दैनि सिङावनो दङ बेनो दे